सा डीजे दामलांगोन हाजो गोजौआव सानैजों सेलफि लालायगोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय पिकनिक जाग्रा दावबायारिफोरनिसिम आं मोनसे मेसेज हरनो सानदों गोबाङानो फैनानै गिदिंनानै थांफिननांबाय आरोना जिथुनाखि खालामाथि इक' टुरिजम स्पटआव थांनो होननानैहाय फैलादोंमोन गोबाङानो गोजान गोजान जायगानिफ्राय फैदोंमोन ओमफ्रायब्ला बन्द'नै नायनानै लादो बियो मेन गेटमोन बेयावनो कमिटिनिफ्रा एन्ट्रि खालामामोन आरोना सिगां ओमफ्राय बेयाव फरेस्ट एन्ट्रि जायोमोन ओमफ्राय दा नायदो नै गेटआ बन्द' मानास वाइल्डलाइफआव हाबनाय हिसाबै दा बियो बन्द' दं आरोना फैनाङा बेखार जाफैगोन मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना नेटआवबो नायनो हागोन मानो होनना बुङोब्ला बियो दा बन्द' दं आरोना नै नायनानै लादो टटेल गेटआ बन्द' ओमफ्राय मैयाहाय सासे ब्रादारा इउटुबाव होदोंमोन आरोना फुराना भिडिअखौनो होदोंमोन जानांगौ ओमफ्राय गोबाङानो आंनावहाय कल खालामना सोंहरदों आरो माथो खालामाथि इक' टुरिजम स्पटआ बन्द' नङा खेंबाय माबाय होननानै आंनाव सोंहरदों आरो आंथ' जायगानि हिसाबै आं मिथिगोन जेनेबा दा बन्द' दङ होननानै आं माखासे खबर लाबाय ओमफ्राय दा बन्द' आरो नै ओमफ्राय जेन नोंथांमोनाबो फैनानै गोदाव सोराव जाफैया दा बेखौनो आङो नोंथांमोनहाय एसे भिडिअनि गेजेरजोंहाय आं आपडेट हरदों आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय गोबाङानो हाजो मावरिया होननानैहाय नोंथांमोना नायनो थाङो दा हाजो मावरियावबो बेबायदिनो गेटखौ बन्द' खालामनानै दोनबाय मानो होनना बुङोब्ला हाबहोआखै आरोना माने उइदाउट पारमिसन बेवहाय एन्ट्रि मोनथ'नाय नङा जानांगौ आरोखि आन्दाजाव दा आंबो मोजां डिटेल सोंनाय जायाखै हाबनो होआखै आरो गेटआ बन्द' टटेलि बन्द' दा बेनिखायनो फैनानै गोदाव सोराव जाफैनाङा दा बेखौनो आङो नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजोंहाय एसे मिथिहरनाय जादों आरो मानो होनना बुङोब्ला दाथ' गोदान बोसोर दासिमबो दङ लावखार ओंखाम जानाया दासिमबो फुरा रानिं सोलिगासिनो दङ दासिमबो गोबां मानसिफ्रा फैगासिनो आरो दा बेखायनो नै नायदो फुरा गेटआ बन्द' आरोखि दा लोगोफोर गोबांथार मानसि फैदोंमोन गोजान गोजाननिफ्राय थांफिनजोबनांबाय उफाय गैया गोजान गोजाननिफ्राय बेफोरबायदि सुपार गारि मा गारि फैदोंमोन ओमफ्राय खालामाथि इक' टुरिजम स्पटआथ' बन्द' देग्लायनि बोसोरावहाय दा मिथिया हुसिया फैदोंमोन आरो गोबाङैनो ओमफ्राय डिटेल्सखौहाय नागिरनानैसो फैनांगौ फैब्लाबो मानो होनना बुङोब्ला जेन बेखार जाया आरोना दाथ' बेखौहाय फुरा बन्द' खालामनानै दंखायो नै ओमफ्राय बेथ' वाइल्डलाइफआव हाबनाय हिसाबैहाय पारमिसनखौनो होखायाखै आरोना ओमफ्राय जेरैहाय ओरै मावरिया हाजोआव थांनानै फैयोमोन मावरिया हाजोआबो माने टटेलि बन्द'खा आरोखि नै नायदो बेनोमोन खालामाथि गेटआ स्टप आरोखि दा बेबायदि आरोखि नैबेयावहाय माबानिफ्राय थाखायो वाइल्डलाइफ माबानिफ्राय ओमफ्राय माने थांनो होआ आरोना बेयावहाय हाग्रा ओनसोल गोबां जिब जुनार दङ जिब जुनारजों बुंफबनाय बे हिसाबैनो माने स्टप आरो नै नायनानै लादो आंनि भिडिअआवहाय जायफोरा मिथिया हुसिया फैयो अननानै फैनाङा खालामाथि इक' टुरिजम स्पटआवहाय बन्द' आरोना जाहाथे नोंथांमोना गोजाननिफ्राय फैनानै जेन खस्थ' मोनफैया दा बेबायदि आरोखि नै बन्द' नायनानै लादो बेनोमोन मेन गेटआ बेवहाय माने कमिटिनिफ्राय एन्ट्रि जायोमोन ओमफ्राय खोलाहा फरेस्ट एन्ट्रि जायोमोन दा गैया आरो देग्लायहाय बन्द' रावबो फैनाङा खालामाथि इक' टुरिजम स्पटआ बन्द' वाटार साप्लाइआ वां गाबगासिनो दं आरोना दैया साप्लाइ जागासिनो दङ ओमफ्राय आङो फैदोंमोन जाहैबाय नै नानि हायथुमोनावसो फैदोंमोन आङो नानि अनिमामोनाव नानि हायथुबो होनो जाहैदों ओमफ्राय नानिया अबाव थांलायखो गैया आरोना अबाव थांदों होनदों न'आव थांदों न'आवसो थांबाय न'आव थांदों दहायो ओमफ्राय सोरजों थांफाखो बाबाजों थांदों ए दा बिब'आसो दं आरोना नै ओमफ्राय एगजामाथ' दाखालि लिरखांबाय औ दाख्लि जादों ओमफ्राय दिनै फर्म फिलाप ना मा होनो ओमफ्राय बेखौनो बानायहैदोंमोन आरो बानायना ओरैनो न'आव थांबाय दा गाव माला फैयो गाव मोनथिसिगोन आरो अब्लाबो बे मासनि 21आव खुलिखागोन खुलिनायालाय फैफिननांखागोन लोगो मोनफैयाखिसै आङो लोगो मोनासै ओमफ्राय सासे फंबायाबो बेसेबां फरायदों होनदोंमोनलाय एबार फाइनाल होगोन बे नानिनिफ्राय जौसिना हायसिन होनदोंमोनलाय इयो गाहायसिन एसेनो गाहायसिन आं भिडिअ लाबोगोन ओमफ्राय नानि हायथु फरिखा बायबा फरिखा गोनांखायसो दा जेरावबो हगाराखै आरो दा लोगोआनो मोनफैयाखिसै आङो दा नै बिब'आ खोन्थाबाय ओरै मा गायदों बा नै